फेसबुक खुलके इउटुब खुलके ত্রিপুরা হাও ত্রিপুরাসা বাই ত্রিপুরাসা जेब्ला फरानो धमकी साखी दैमासा तनुश्री त्रिपुरासा सिंया तनुश्री देवी दैमासा विकास साहा खरकसाना धमकी रलायसिनाय जेल दासिनाय टाइगार बुरा होसिनाय गायसे मिनिस्टार तुतुय त्रिपुरासानो सों मोखां नायजां माया असके साजायांगे थांपड़ी बांग्लादेश थांपड़ी नफानी पाराबो निनि बाबा सोबा देसी त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा बनि बसालांखा विकास साहा ये देवर माता हुndi बनो त्रिपुरा साता हुndi दैमा सानोबो आंनो त्रिपुरानि सिजाक रंजाक आंनो सिजाक आइन कानून दैमासा सोबा तनुश्री देवी तनुश्री त्रिपुराया देवी साक्सानो पाजाक सिजां सखेनो त्रिपुरा हाबो गोबांमा फाइजक बजा सागबाय साग मोखां नायलेमेलिया प्लटिक्स ने सिसों जाखा प्लटिक्स नो सिसों जायो त्रिपुरासा बा त्रिपुरासा थैलेमतनि हर दिन फाइट दंगो आमानि कौ रुमान स्क्रीनो साजागलिया एक्सेप्ट खायमिया थांबारि नो फानि पाराबो नो सोनि पाराबो सयनो सानाय सागबाय साग मोखां नायलेमेलिया प्लटिक्स नो जतनो इंटरेस्ट खायदि हाबेनो इंटरेस्ट नांदि आनि बोसा बुतैनि बाङै नेक्स्ट जेनेरेशन नि बाङै वान सौदि साल फाइखे खरकसा केस रलायनाय धमकी रलायनाय बरे गायसे प्लटिक्स खायदि दफानि हामथायनि बाङै दफानि हामजागमानि दफानो हामजागोनि सिदि सागबाय साग खैलायसिनाय दैमुंसाया के बुनो हजानाय किरेंके उबुबाग्रा डेविड सारनजित त्रिपुरामथा सागबाय साग बख्र पेखलायबो त्रिपुरामथा बेरजासिनाय ते कै प्लटिक्स थंजानाय किरेंके सार डेविड निबो मंखौबै प्लटिक्स थंलायसिनाय बुबाग्रानि मंथै प्लटिक्स खेलायसिनाय सारनजितनो हाया सालायसिनाय सार्भिसिकतनो हाया सालायसिनाय ये हे त्रिपुरानि नियम बडे बीजेपी और त्रिपुरासा पाब्लिक रक गोबां मोनो सोंसिथाय वान सप्ताह बसबानो कबै बसबानो दाला दिनैसिमि आं त्रिपुरासा हलिया बनो विकास साहा दैमासानो खनो तनुश्री देवी ओदर साक्सानो सिजागबायबो साक्सानो आइन कानून सिजागबो दै खैथो थंजालिया आनि याफाव पावार दंगो आनि अक्लक पुलिस दंगो दै कै बुंसा आनो खायमेलिया आरे एक दिन मग तै फुरि के माकानाय तमांखा रावण साक्सानो आं गसेवै दिनै कदना द्रुक है स्वाभाविक कौजाखा एक दिन सकपैनाय नियम बटाइखे कसांखे मात्रनायसि आनि अरिया फाबो रां पैसा गारि हम बांग्ला पैसा बहायबाय जों योगिया जादा ओभार नला हामाने कसक साकानि गड बेबानो नायख्लायदों द थैंक्स आं तेबो सामुसु बायजि हायबानो जों प्लटिक्स मा खायनाय जत मा खायनाय हायबानो सिनि बोसाबोतैनि बाङै जों मावान संनाय निरक प्लटिक्स खैमानि बाद्रक बा थैलेबानि प्लटिक्स खैमा सिटिनि खरकसाना केस लासिनाय विश्रामगंज जेल दानाय ये कौन सा भाषा है ये कौन सा लैंग्वेज है सबका पास पावर है लेकिन पावर को इस्तेमाल कर सकते हैं पावर त्रिपुरासा से थैलाय हायजि द जतना आं ककसार मुसुगु नोक तंबाय खाना सिनि त्रिपुरा हावो त्रिपुरा सारो थंजाक तंमानि त्रिपुरासा पाब्लिक दग वान सौदि त्रिपुरा मथावो बुद्रनि बीजेपी वतारनि सयनो सानाय आरो बरक बीजेपी एडीसी हापांगो फाइले हामाने मीन्स मासासा फियाव जाया जेला दानाय के तानि और सुनतनाय हा तमन तने धमकी रबुई और बुरनावान बाङै ताकिरि बायदि त्रिपुरासार आरो जों त्रिपुरासा गोबां मानो त्रिपुराहानि बाङै थैबानि तियार रेडी ताकिरि बायदि धमकी समकी न बीजेपी टिडि एडीसी सरकार सोनामानि परायखानो ब जागा जेल मा थानाय विश्रामगंज जेल आरो विश्रामगंज आं
अमरपुरनि जेलावबो थांमोनाय अम्पिनि जेलावबो तंमोन हायसि आं तंमोन किन्तु बीजेपी खायबै दागायदिगिरि असुक बरमनि सनता थंजायसि ताबक जे बीजेपी खायनाय गुंडा दागाय खायनाय बो सोबानि यारो बो आइगे CPM खायनाय रक्सि गबैसासो आं सानायसि आरो नों बीजेपी खायदि नों CPM खायदि नों त्रिपुरा मथा खायदि आरो नों ककबरक सानाय नों त्रिपुरा सा जों मिलिं मातानाय क्या दमकी जेलर होनाय फो बयलार रायखबनाय फो सोद खायनाय फो ये कौन सा भाषा है पॉलिटिक्स में इंटरेस्ट दो पॉलिटिक्स में ज्यादा इंटरेस्ट मत दो आपका फ्यूचर आपका जनरल का कुछ सोच के बात करो ठीक है नेक्स्ट वीडियो में फिर मिलेगा जतना आं खुलुमबो बाहाय जाबायखा कग्र सामानि तंखेबा निरावानो दैबो याक्सि कंसा लाइक कमेन्ट शेयर माखायनाय दै आंनि कग्र सेसियो तंखे सत्त आं बाय ग्रुंथंनाय नाकार जाबायदि अमते हारियावनि बाङै भिडिअ आं सोनाय हमनि मा सोनाबायसि तंमाया साक्सानो पाजाक सिजा साक्सा निजेनेरो पावार तंमानि बाङै बनि बाङै आं भिडिअ मा सोनाबो नेक्स्ट भिडिअ मालायनाय जय हिन्द जय भारत